हेल' लोगोफोर नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय दा बे समाव बे भिडिअनि गेजेरजों मोनसे ब्रेकिं निउज एबा सुंथाब खौरां नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होनो लानाय जादों दा बे बेलायाव नुनो मोननाय जागोन दिनैहाय धुबुरी पुलिसा गासै 7 ड्राग फालांगिफोर हमनो हानाय जादों बेनिनो सानैया धुबुरीनि एबा साउथ सालमारा ओनसोलनि परासार ओनसोलनि होनदों आरो बेनिफ्राय सानैया जाग्राफार ओनसोलनि होनदों दा बिथां बाहाय होदों बिथांमोनहा गासै आगस्ट मासाव 25था केस खालामनो हाबाय होनदों NDPS एक्टनि सिङाव आरो गासै 50,000सो टेब्लेट्सफोर सिज खालामनो हाबाय बेनिनो गेजेराव आरोबाव 1500सो इलिगेल कफ सिराप बटल्स हमनो हानाय जादों होनदों आरो बेफोर इलिगेल फालांगिरिफोरखौ गासै 40सा हमनो हानाय जाबाय होनदों आगस्ट दाननि गेजेरावहायनो दा बिथांमोननि धुबुरी पुलिसनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनांगोन आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरनो नांगोन जाहाथे बेबायदि हमनो हानायनि थाखाय नेक्स्टआव नुनो मोनगोन बेनिनो आरोबाव चिरां पुलिसनिफ्राय फेसबुक पेजआव आपल'ड खालामनानै होनाय बायदिब्ला बेयाव नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो लानाय जादों जे थांनाय 31 आगस्टनिफ्राय बिथांमोनहा माखासे संदाननायनि गेजेरजोंहाय माखासे आयेन बेरेखायै सोलिबोबाय थानाय फालांगिरिनि गारि हमनो हानाय जादों होनदों दा बे गारियावहाय नुनो मोननाय जादों बिथांमोनहा राखालदुबि फारसेनिफ्राय फैबाय थादोंमोन गंसे ट्राक आरो बे ट्राकनि सिङाव औवा लादोंमोन औवानि सिङावनो नाथाय आयेन बेरेखायै माखासे जौफोरनि फालांगि सोलिनाय बथलफोर एबा कार्टुनफोर गोबां हमनो हानाय जादों होनदों दा नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जादों दा बेखौबो चिरां पुलिसा दिनै हमनो हानाय जादों होननानै गावसिनि फेसबुक पेजआव फोसावनानै होदों दा चिरां पुलिसनिसिमबो बे हाबानि थाखाय साबायखर बावहरनो नांगोन दा बेखिनिमोन मोननै जिल्लानि आसाम पुलिसनि मोननै जिल्लानि पुलिस बिफाना गोख्रोङै संदाननो हानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां हाबा एसेनोसै गोजोन्थों।